BTC Secretariat जि थासारि नुदों बे थासारिखौथ' ओरैबायदि नांदों माने बे मोनसे ट्रेलारसो आरो लासैनो आसलि पिक्चारखौथ' जों नुनो हागौ जोबोर थाबैनो मानोना गासैबो सहायनायनि मोनसे सिमा थायो आरो बे सहायनाय सिमाया माने क्रस जालांबाय दा बेवहाय जुदि बाथ्राया ओरैबायदि जायो हमना ला सासे मानसिनि जिउखौ जों जुदि लायोबा हमना ला सासे मानसिया मोनसे जायगायाव थांदों बियो जुदि रिएक्शन होआबा बिखौ ओरैनो अनाखाना बुथारखागोन अर्जुननि बाथ्राया बेनो ना श्री कृष्णआ कुरुक्षेत्र दावहाथिलियाव अर्जुनखौ मा फोरोंदोंमोन जे बियो गावनि बाय बाहागिजों दावहा नाङा गासैबो गावनि सिनायनाय गोजा गासैबो बिदा फंबाय सोरबा बिहाव जायो सोरबा मायबा जायो स' गासैबो बिनि आंगोनि मानसि गोजा बैसोरजों आं माबोरै दावहा नांगोन नाथाय बै सुथुरफोरा बिखौ माब्लाबा सानाखैमोन गावसोरनि आंगो होननानै बिखौ सुथुर हिसाबै लादोंमोन थामहिनबा जुदि अर्जुना बे दावहाखौ नाङाबा बिनि गासैबो राइट्स मोनथाय बिनि हा बिनि गासैबो सेवांगार जागोन आरो बिखौ नायगार फोजोबस्रांगोन बिदिब्ला बेबायदि बिथिङाव जुदि बियो दावहाखौ नाङाब्ला बिखौ ओरैनो बुथारखागोन बिनि सुथुरफोरा बिनिखायनो ओरैनो थैस्लायस्लाय दावहा नांनानै थैयोबा बै गाज्रि सुबुंफोरखौ जुदि फोजोबस्रांनो हायोबा बे बुहुमनिफ्राय अब्ला थारैनो धोरोमा जायगा मोनगोन बेनिखायनो बे बाथ्राखौनो बुंनानै अर्जुनखौ दावहाखौ नांहोदोंमोन श्री कृष्ण बिथाङा स' जोंनि बेलायाव बिनजानो थांगासिनो दङ स' ओरैबायदि माने एन्टि एसटि बिल आइन रिकमेन्डेसन बा बायदिसिना जि बुङा मानो बैफोरो फैबाय थादों बेयो माब्लाबो जोंनि फेभारनि नङा बेवहाय जुदि बेवहाय साक्सेसफुल जायोबा बियो जोंनि जोबस्रांनायनि मोनसे जाहोन स' जोंनि जोबस्रांनायखौ नुनानै जों जुदि गुरै रावजों डेम'क्रेटिक भाबै जुदि बे साक्सेस जायाबा स' बेबादि माने हिंसानि थासारियाबो फैनायखौ जोङो नुयो बहुत हादराव नुदों बहुत जायगायाव नुदों आमेरिका बायदि हादरावनो बेबायदिखौ जों नुदों रेसिजमनि एगेन्स्टआव जानाय निग्र'फोरखौ जाबायदि गोसोम बिगुरफोरखौ जाबायदि माने हिंसा खालामो बेखौ नोंथांमोना नुदों स' बेबायदि जाथायानो बेवहायबो जासिगोन नामा बेबायदिसो नांबाय स' 1.5 कोटी भार्सेस 45 लाख स' सरकारा 1.5 कोटीखौ खोनासंगोन बे थारैनो कमप्लिटलि एसटिफोरखौ डेस्ट्रय खालामनायल' टारगेट नङा आसलते बेवहाय मा भट बैंक पलिटिक्स बेबो मोनसे बिनिखायनो गोबां एसटि मन्थ्रिफोरा एमएलएफोरा इएमजिएमफोरा सिरि थाजोबदों खारन जानो हागौ बिसोरखौ माने बुरखायनानै दोनदों जानांगौ जे ओरै पलिटिक्स आरो बेथ' जानो हाखाया माब्लाबो बेबायदि होखाया सेन्ट्रेला 8 बार रिजेक्ट जाबाय 8 बार रिजेक्ट जानायनि उनावबो भट बेंकनि थाखाय बेबायदि खालामदों बेबायदि फुस्लायना दोनदोंबो जानांगौ रनस पेगुमोन बायदि मन्थ्रिखौ बा गुबुन जेसेबां जि मन्थ्रि दं बिसोरखौ गासैबो एसटि मन्थ्रि नाथाय एसटिनि जानानै फंसे बाथ्रा बुंनाय नुवा दिनै मन्थ्रिफोरखौ एमएलएफोरखौ इएमजिएमफोरखौ स' बेबायदि जाथायखौ जोङो नुदों आरो बे जानो हागौ आरोबाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो मोनसे बाथ्रा बुंदों मा 6 शिड्युल एरियायाव काउन्सिलाव बा 6 शिड्युलनि आयेन बादियै बै ओनसोलफोराव माबा मोनसे आयेनखौ गोसोबादि सरकार बानायनो हाया बिसोरनि एनअसि गैयाबा बिदिब्ला बेवहाय एनअसिआ मोनसे गिलु बालु रिएक्शन स' एनअसिखौथ' हाग्रामा महिलारिया हरखागोन होनदों सिगांबो हरबायनो बिदिब्लाथ' एनअसि जुदि होयोबासो बेबायदि जानो हायोबा बेथ' एन्टि बर' जादों खामानिया बिथांनिया बेनिखायनोथ' नोंथांमोना सम बुङो जे हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि थासारियाव आं सिगां बुङाखैमोन दिनैनि थासारियाव बिथाङा सोरनि थाखाय हाथियार लानानै एसेबां गावग्लुं गावसि खालामदोंमोन इमान बोसोरा मानसि गावथारनाय बायदिसिना गावथारनाय बिएलटिनि समनि बर'खौनो बर' गावथारनाय स' बेबायदि जाथायखौथ' गुबुन हारिया जोंखौ गादबनाय जोंखौ मुगैनाय म्लेस गोथां जाग्रा कसारि खास्रि बेबायदि आरो सोरबा जुदि गुबुन रावारि सुबुंनि न'खराव जों ओंखाम जायोबा बिखौ लिरनानै होना फैनो गोनां जायोमोन थोरसियाव ओंखाम जाहोआमोन लाइ बिलाव जाना फैनो गोनां जायोमोन आरो जानाय जायगाखिनि लिरनानै होनो फैनो गोनां जायोमोन ओरैबायदि मुगैयोमोन माने खामु खावा काक्रा खावा किबा खावा म्लेस किरात अखुर बेबायदि बुंदोंमोन खिन्थु दिनै मा नुखो नोंथांमोना दिनै बै ट्राइबेलनि गासैबो जाग्राखौथ' जायोआनो प्लास बिसोरनि एसटिखौबो माने जोंनि एसटिखौबो बिसोरो मोनबावनो लुबैबाय स' बेनि कारना मा दिनै थारैनो हिंसा मा मोनसे हिंसा जाबाय नामा जोंनि उन्नतिखौ नायनो बाबाय नामा बेबायदि नांदों बे आंनि साननायसो नङाबो जानो हागौ नाथाय बेबायदि नांदों आरोबाव सबसे माने आसरित बाथ्राया जाहैबाय इलेक्सन मेनिफेस्ट'आव एसटि पलिटिक्स गेलेनाय बेबो आसरित स'
बिथांमोना आसलाव बर' नंगौना नङा बेबायदि नाङो आरो सम सम एसेबां बोसोर जंगले भंगले थानानै बर' हारिनि थाखायथ' दावहा नांदोंमोन ना नाथाय दिनै हरखाब बै बर'नि सेन्टिमेन्टआ बहा थांखो सासे बिग्रायारिया माबोरै NOC होनो हायो सासे बिग्रायारिया बर'नि माइरङा जोबथों होननानै NOC माबोरै होनो हायो हाउ माबोरै होनो हायो बे आसरित धरननि माने बाथ्राखौ जों सानदों माने एजेन्ट बादि खामानि मावदों आरो ना सिक्किमाव सासे एजेन्ट दंमोन ना सिआइएनि एजेन्टआ मा खालामदों बिनि राजाखौ ना मा हाबा खालामदोंमोन ना उनाव भारत सरकारनि नारसिनाव बियो सिक्किम गारनानै आमेरिका खारफिननांगौ जादोंमोन आरो सिक्किमा इन्डियाजों मा जादोंमोन बिलय जादोंमोन इन्डियाजों मा जादोंमोन दाजाबदेरदोंमोन नाथाय सिआइएनि एजेन्टआ गुबुन प्लेनिंजों खामानि मावगासिनो थादोंमोन स' बेबादि एजेन्टफोरनिसो खामानि बायदि जानायखौ नुदों आरो एजेन्ट होनना बुङाखै आं नाथाय खामानिया बेबायदि जादों आरो एजेन्टफोरासो मा खालामो थिगसे माने हारिनि सेन्टिमेन्ट दिन्थिफ्लाबाय मोजां मावफ्लाना दिन्थिबाय खै बोसोरमान लास्टआव आसलि जि टारगेट बेखौ मावफुङो बेबायदि जादों आरो बिथांनि खामानिया नङाबा गुबुना सोरबा NOC नों आं साधारन मानसि हमना ला NOC बा बुंनो हागौ सासे माने बुजिरोङि मानसि साधारन सुबुं नाथाय हाग्रामा महिलारि बादि मानसिया NOC होनाया माने हजम खालामथावै बाथ्रा खमसे खम बेखौ बिथाङा होनाङामोन बा होनो नाङा बिथांनि थाखाय बे समाया बिथांजों बे बुस्थुआ साजिया बिराद माने आसरित आरो स' बेफोरनि थाखायनो दिनै बे सेक्रेटारियेटआव दावराव दावसि जानाय बेनो खारन जाय मानसिया जोंनि हारिनि थाखाय दिनैनि थासारियाव जेबो बेसेन गैया बै मानसिखौ जोंनो मानो नांगौ बे मानसिनिथ' गोनांथि गैया बै मानसिया जोंनि हारिनि थाखायथ' बर्तमानाव मा जागोन डास्टबिनसो जागोन ना बर्तमानाव आरो नेपाल बांलादेश श्रीलंका गुबुन गुबुन हादराव बेबायदि जानायनि कारनाबो बेनो जेब्ला सासे मानसिया मोनसे हादरनि थाखाय मोनसे जातिनि थाखाय जेब्ला डास्टबिननि महर लायोना अब्ला बेनो जादों आरो बेनि गोरोन्थिया जों गावनिनो दिनै माने जि थासारि हिंसा हिंसि थासारि आं हिंसाखौ माब्लाबो सापर्ट खालामा जाबायदि सेक्रेटारियेटआव जि बुफाय बुसि नुदों बेखौ आं माब्लाबो सापर्ट खालामा नाथाय बेखौ नोंथाङा हमथाबायबो थानो हाया मोनसे लिमिट थायोब्ला नोंखौ भट होनानैसो देरहादों ना भटखौ लानानैसो नों दन माखौ लाना दन नोंथाङा जुदि जों भट होनानै नोंथाङा देरहानायबा नोंथांनि मासिखौ बोखारफिननोबो हायो बर'नि पपुलेसनानो मिथिनायाव सामथिं 15 लाख बा 25 लाख 20 लाख होनना बुङो स' 20 लाख मानसिया जुदि नोंथांनि एगेन्स्टआव थाङोबा हु आर इउ सोर नोंलाय गाबोननो गारना खारनांगोन बे जायगाखौ आरो सेक्रेटारियेटआव जि ट्रेलार नुदों दिनै बेनो जादों बेनिखायनो बेबायदि जानायखौ जोङो होबथानो थाखाय जों गावबो बुजिनांगोन गावखौ बर' बादि सानब्रा मा पलिटिक्स भट बेंक पलिटिक्सखौल' सानोब्रा नोंथांनि गादियालाय बेसे गोबाव थागोननो जुदि जोंनि हारियानो जुदि जोबस्रांनायनि लामायावबा नों बायदि लिडारखौ दोनना मा स' बेनो जादोंना मानसिफोरनि ब्रेनाव बे गेलेदों मानो बुजिया जोंनि EMGM MLA MCLAफोरा मानो बुजियाखै जोंनि मानसिफोरा बे साननो गोनां दिनै थैलायबाबो जों गावदो गावनो बुथारलायनायसो जागोन आं बेखौसो नुदों आदिबासि कच राजबंसि बर' राभा कार्बि मिसिं बिसोरनि गेजेराव थैलायबाय थागोन आरो आसाम सरकारा मिनिबाय थागोन स' फ्रेन्डस मा बुंबावनो नङा होमबा बहुद बुंनो गोसो गैयाबा बुंदो नोंथांमोना माब्लाबा आंखौ बेबायदि बाथ्रा बुंनाय खोनानाय नङा नाथाय आं फाइनाल बुंगोन आं हिंसानि सापर्ट नङा बेनिखायनो हिंसाखौ आं मोजां मोना नाथाय नोंथाङा हिंसाखौ अराय सम लाखिनो हानाय नङा खारन जोबस्रांनायनि उनावसो गोदान सोरजिया फैयो कुरुक्षेत्र दावहाया बहुत सुथ्रा जोबस्रांदों बिनि उनावसो धोरोमखौ गायसननो हादोंमोन स' इसोरानो जेराव लोब्बा दं जोंथ' साधारन मानसिसो
Sampai